साउन्डआ क्लियार फैयैनि थाखाय मानगोन आर्मियासो बेनो बुके टुके होदों। हेल' लोगोफोर, बरायबाय गिबियावनो नोंथांमोनखौ दिनै बे गोदान भिडिअ'आव आसा खालामो बयबो भिडिअ'खौ नायलांगोन। फेसबुक बा इउटुबानो जाया जेरावबो बेखौल' नुयो दासान्दि। बेनो जाबाय आर'नाइखौ गोदोनायाव हारसिंनो सोना लानाय, बेखौ लानानै गोबां दावराव जादों। खायफा बुंदों साउन्डआ क्लियार नङामोन होननानै, आरो आर'नाइखौ उनथिंखानानैसो होनो थाखाय दाय हमदों। एक्सुवेलि साउन्डआ होनबाथाय एसेबां क्लियार नङि नंलाया, क्लियारानोमोन। आर्मि जेनेरेलाबो आवगायलायनानै गोदोना एसे आवगायना होलायदोंमोन। दा बे हिसाबै नायोबाथाय माने साउन्डआ एसेबां बुजियैबो नङामोन आरो। आंनि साननायाव बोरै जागोन, गावनो बुकेबो होलायबाय नालाय, बेयाव गावखौनो बरायबाय नालाय, गावनो बुके होलायबाय नालाय, थारमाने ओमफ्राय आर'नाइखौबो आंनो होखागोन, आर'नाइ आंनो होखागोन ओरै सानबाय थानायावनो बिथाङा थारमाने बे आर'नाइखौ गोदोनायाव थ्रोब सोना लाफ्लांदों। बिदि जागोन आंनि मथेबाथाय। दा बेखौनो नुनानै बे सेराव जिरायनाय मेदामा थारमाने प्रमद बर' सारनि बेबायदि माने हारसिंनो आर'नाइ बेखेवनानै गोदोनायाव सोना लानायखौ नुनानै माने लाजिनानै बेलेगखै खेंख्रा जाना मिनिना थायो आरो। बिदि दङ, नोंथांमोना फुटेजाव नायबा नुगोन। दा जायखिजाया गोरोन्थिया जायो बयहाबो, गोरोन्थिखौ सिमान लालायनो हानांगौ। दा खायसे इउटुबारफोरा माने बुंदो आरो माने साउन्ड क्लियार नङामोन, आर'नाइखौ उनथिंजायनिफ्रायसो होदो, बेनि थाखाय माने कनफिउस जानानै माने आर'नाइखौ गोदोनायाव सोना लाफ्लांदों। साउन्डआ क्लियार फैयैनि थाखाय मानगोनां प्रमद बर' सारनि खोमायाव बै हाबैनि थाखाय नैबे घटनाया जादों रायजो राजा। साउन्डआथ' एसेबो फुथिबो नङामोन, साउन्डआथ' क्लियारानो जादों। आंनि साननाया बिदिनो आरो माने आर'नाइखौ गावनो होखागोन साननानै माने बियो बिदि सानबाय थानायावनो आर'नाइखौ माने ग्रोब सोना लाफ्लांदों आरो बिदि जागोन। न'खरनि सोरबा सुबुङा गाज्रि बा भुल मावोबाथाय बेखौ बाहेराव बे न'खरनि सुबुंफोरा माने भुल मावनायखौ सिखार जाया। नाथाय भुला भुलखा, गोरोन्थिया गोरोन्थिखा, बेखौ गुबुननियानो जा न'खरनियानो जा गोरोन्थिया गोरोन्थियानो, बेखौ सिमान लानो हानाया मोजां आरो। लोगोफोर, जा बिटिआरआव मा दुरान्ड काप ट्रफि जानो थांगासिनो दङ। दा जों बयबो बरायनांगौ, जाहाथे मोजां मोजां जानानै थाङो, वेलकाम खालामनांगौ। लोगोफोर, सोरबाफोर जुदि आंनि चेनेल गोदान फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदो। लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना होदो। गोजोन्थों।